Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। नै जों दिनै दा गसाइगावआव दङ। मानो होनबा जोंहा मोनसे खामानि दंमोन नालाय, ओमफ्राय बे खामानिखौ मावनानै जोङो दा नैबे रेस्टुरेन्ट गोदानाव काबाब पइन्ट बियो गसाइगावनि बेयाव जालांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय दाबो जाथ'वाखै नालाय ओंखायनो नेगासिनो दङ। जालांनायाथ' जालाङा, माबा लांगोनसो आरोना, पेकिं खालामहोगोन आरोना। ओमफ्राय फिसालाया मोजां मोनथारदों, रावबो गैया नालाय। ओमफ्राय दा नै जों बेखौनो नेगासिनो दं आरोना। मोनबाय नै जोंना जाबायानो, दा जोङो थांफिनसै। नै साइकेलखौ दिनैसो मोननानै सान्दुं गोसाबाबो दहायनिफ्रायनो सालायगासिनो दङ। दासो साइख्लुम जाबावबायसो, एखे मानसियानो मायसुं बेरजोब्बाय। नै थांफिननो हाबाय जोङो, रेडि जाबाय, सि सोखाबाय, ओमफ्राय नै गावनि बेग गेलेग्रा रेडि लाखाजोब्बाय आरोना। जोङो फुङावनो सिखारथारदों, आइमोना दाबो सिखारथ'वाखै। ओमफ्राय नै बेगा नैबेबो मोनसे, ओमफ्राय नै जाग्राफ्राबो रेडि लाखाजोब्बाय। लाइटबो होआखै, खोमसिसो। नै मा लानांगौ बेखौ लाखाजोब्बाय, माखासे सोखाजोब्बायबो आङो सिङाव। हाय भिउवार्स, जोङो दा फैफिनबाय नै न'आव थांनानै गसाइगावनिफ्राय फैफिनबाय आरोना। ओमफ्राय दिनैथ' दखानाव आं थांथ'बाय आरोना। मानो होननानै बुङोबा जोंना फैनाय लोगो लोगो दाना दैनि फिल्टारा माबा गाज्रि जानानै होदों आरोना। ओमफ्राय दा बिनि थाखायनो बिफाया मोनसे बुस्थु चेन्ज खालामनांगौ नालाय, बेनि थाखायनो दा बिफाया लायनो थांदों आरोना टाउनाव। बेखायनो जों थांदों आरोना बाबाजों आंजों। दा नेगासिनो दङ, दा फैयाखै। गरमाबो जि ना, दैखौथ' नांथारगौ। दै गांनायानो मा जायो, दिनै फुंनिफ्रायनो आं दैखौ एसेल' लोंबाय आरोना। बेनोनो जि लोङोना बियो, बेनो बाबानो दोनबाय आरोना। ओमफ्राय नों सान्दुङा मा मर्निं वाक बेलाय, एफारा सान्दुं मर्निं वाकनो। मर्निं वाकआ दा जोंहाथ' 5आवनो सिखारनानै खालामनांगौ। दा टाइमानो नै 11:30 जालायबाय, दा मर्निं वाक जायो नामा? एफा सान्दुङाव मायसुं बेरजोब्बाय। आं थाङा गरमाव, आंहा नै फेन सिदा नङाबानो जाया, बेयाव जि गरम ना। बे सिङावलाय गरम नङा रुमावलाय, ओमफ्राय नैबेयाव नै दखानाव जा गरम सान्दुं, मायसुं जाबोजोबजाबाय। नायदो नै फिल्टारा माबा, गरमानो मोखां सुजोब्बाय आङो। अन खालामबाथाय नै बेयो बिदिनो जाबाय थायो आरोना, ब्लु माबाया जोंलाय गोमोरलाय जाबाय थायो। ओमफ्राय बेयाव लिरनाय दङ जेनेबा चेन्ज SFGKK आरोना। ओमफ्राय नैबावबो दङ, नैबाव ब्लु कालार बा मा जायो जेनेबा, नैबे जाहैबाय ब्लिंकिं ब्लु क्लिन रिप्लेस सेडिमेन्ट फिल्टार जाहैदों। ओमफ्राय आङो नायबाय आरोना, रिप्लेस खालामनांगौ जेनेबा माबा सेडिमेन्ट फिल्टारखौ। ओमफ्राय दैयानो बेयावल' जमा जायो आरोना, बेयाव गाखोहैला, थारमाने माबा जाबाय, मारैबा जाबाय। ओमफ्राय आं माबायाव नायदोंमोन आरोना, इउटुबाव नायनानै मिथिबाय, जेनेबा जोंनो खालामनो हायो होननानै आरोना। ट्राइ खालामना नायनोसै, जेनेबा जायोना जाया। आङो बानायनानै नायनायसै आरोना। ओमफ्राय जायाबाथ' जाया, जायाबा मानसि लेंहरनांगोन। सोरहाबो दा खालामनायसै नालाय, नै दैया बेजों गबोजोबो, बेजोंसो गबोबाय आरोना। दे होमबा नायदो, आं नायनोसै। फिथाया नैखौ मोनबोखाबाय नै पियरेटनि। आं दिनै फार्स्ट टाइम इलेक्ट्रिशियान जानो नागिरदों आरोना। एसे बानायनायना रोंना रोङा फिल्टार। थारमाने दै नांगौ जाबायना, ओंखायनो खालामथारनोसै आरो आङो। बानायग्रायाबो गोजाननि, जेनेबा बिनिया पियरेटनिया बेयाव गैयाना, गोजाननिसो, ओंखायनो आंनो खालामना नायथारनोसै
माबायदि जाबा जाबाय जायाबा लेंहरसै आरो ना माथो खालामनो बांद्राय मैलाबो जायाखै नै सोलायनोबो जेबोआनो जायाखै थेवब्लाबो सोलायनानै नायनायसै आरो ना माबाखौ बे माबा दस्राया बेखौ गोदानखौ सोबा जायो ना मायो ट्राइ नायनोसै नै दाना नैबे गोदानखौ सोनोसै आङो बिसिनानै नायनायथारसै आङो समान फुरानाजों हास'नाङा आरो ना अबेखौबा अबेखौबा हास'नांगौ जायो आरो ना दाना नैबे फिल्टारनि सिंनिखौ नायनोसै आङो बेखौ खेवनानै लाग्रोनोसै मोनहास'आबो नुहुराबो एसे गोजौआवसो गाखोनांगोन गाखोबाय सोलोंनांगौ हिनजावफ्राबो मा रोङा बेलाय ना नै बे थाबानो जाजोबो नालाय खेवनानै नायनांगौ गबायहाय र' थ' गबाय नै आं नायनायाव जेन'बा बेयाव मोनसे सुइच थायोनो बेखौ सेरनांगौ आरो ना प्रेस खालामनांगौ होन्दोंमोन आरो ना ओमफ्राय दा सुइचआ अफाय दङ सुइचआथ' बै गाहायावसो होदोंमोन नैबावबा नैबेनोमोन नामाथाय सेरनानै नायनायसै भिउवार्सफोर सेरबाय आङो नायनि र' जायोना जाया बन्द' खालामफिनसै आङो खनसे सेरबाय आङो खनसे सेरबानो जागोन खोमा जेबोथ' गखायाखै नै गासिबो मोजां जोबखा ब्लु कालार लाइटआ ब्लिंक जायाबानो जासिगोन आरोना थुना नायनायसै नै भिउवार्सफोर आं बानायनो रोंबाय खोमा हगारना दोनखानोसै दैखौबो माथो जाबावो जायासै नै माथो आं खालामनाया दाना मा खालामबावनांगौ जाखो माखौ लोंनानै थाबावनांगौ जाखो एफा गरमाव दै नङाबाथ' जाथारा नायलाय बानायनो रोङासै आं